आंनि मुङा उदांस्रि ब्रह्म आं हिस्ट्रि डिपार्टमेन्टआव दा 5th सेमिस्टाराव फरायगासिनो दं खन्थाइनि मुं आगोननि दुब्लि खन्थाइखौ आंनो सुजुदों आगोननि दुब्लि दाउज्ला मेहेरानि गगेरे ग सनालु गाबनि फोथार सेर सेर जेबोला आं आगान सुरो रेदें रेदें जोसा माइफोरा आंखौ नायदाव नायदाव ख्रेब मेगन थिफायहरो इस आंबोदि दाउज्ला खासिजों दुन्दिया गोरलैनि मोदोमफ्रु अनला खारिखौसो ज्रोम गोसोखांहरगारदों आंहा आलि खनानि गुमा गोथावफोराबो आंनि आगानाव गुरलाब बागदावदों जानांगौ ओंखाम गोरलैनि रादाबखौ बिसोरबो मोनबाय अबावबा फोर बिरलांजोबगारो सान सिखोलाया मिनिखैरो जौबोनायाव आथिंनि सिथाबनाय गोरलै गांसोफोरखौ दंग'आव सुस्रांनो थांब्ला फिथिख्रि मावाफोराबो एदावसो गारदों आंबोथ' खम नङा संख्रि बानलु ज्रोम मैथाजों ना गोरलै ओंखाम गोरलैनि असिला रादाबखौ आंबो होना फैगारो गोजोन्थों